मेलेरिया जन एरिया मेलेरिया एन्ड टाइफयड जन बेनिखायनो हस्पिटालाव बेमारि लांनायनि थाखाय बिराद जेंना जायो। गुबुन फारसेथिं नैबे लामाजों प्राय 300 जननिख्रुइबो बांसिन फरायसा फरायसालियाव कलेजाव थाङो, जायनि जाहोनाव हान्थामेलानि थाखाय खोब गोनांथारखाय जोंनि प्राइमारिजों सावरायनानै भेरि इम्पर्टेन्ट मोनसे पार्ट होनानै बेखौ जोङो देग्लाय मावनानै होनाय जादों। दा रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों। जों बे लामाखौ हान्थिनानै बे लामानि गेजेरजोंनो जोंनि बे हालामखौबो जोङो इक'नमिकेलि जौगाहोनो हासिगोन, बेखौ रायजो राजाफोरनाव मोनसे सानखांनाय फैदों। रायजो राजाफ्रा खुसि माने जोंनि सरकारा खुसि माने जों साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खुसि। बे ओनसोलाव देहा फाहामथायनिबो सुबिदा एसे नांगौ जादों। गुबैयै जोङो माबाखौ हेल्थ सेन्टारखौ खुंग्रिं प्राइमारिनि मोनसे जायगायाव लादों लानाया, ओमफ्राय लाइमुथियाव मोनसे लादों, खिन्थु दासिमबो बियो बानायनो हायाखै जोङो। अब्ला बे लिस्टआव दंखासै जोंनि समस्तिनिफ्राय गासै 10 खान जोङो हेल्थ सेन्टार हरनाय जादों। आंनि साननाया खुंग्रिं प्राइमारियावहाय खुंग्रिं आरो थेखाजरानि सिमनायाव मोनसे भेरि इम्पर्टेन्ट जानानै फैदों, जों बेखौ बानायग्रोनो नागिरबाय। ओमफ्राय मोनसेया लाइमुथियावहाय, ओरैनो बियो खुंग्रिङानो काभार जायो जानाया, अब्लाबो लाइमुथिखौ भेरि इम्पर्टेन्ट होननानै बयबो सानदों। जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गासिबो समस्याखौनो समाधान खालामगोन, अब्लाबो गोथौ हालाम हिसाबै जोंहा हान्था मेलाया भेरि इम्पर्टेन्टसिन, बिराद गोनांसिन, जायनि जाहोनाव जों हान्था मेलाखौ बांसिन गोसो होदों। किसुमान जायगायाव लामा दालां बानायबावनांगौ, नेक्स्टआव बानायनो थाखाय गोबां दं, बिराद बुरजा दङ। ओरैनो देग्लाय बेफोरबायदि दालां गिदिरा जोंना 2 हमजाखाबाय, MLA निफ्राय 2, गंसे वर्ल्ड भिजननिफ्राय हमजादों, ओमफ्राय आरो 2 PWD निफ्राय दंबावो, अलरेडि सार्भे जाखाबाय। 5 जाबावगोन बावैसोनो, देग्लायनि बे 23-24 बाजेटनि गेजेरजोंनो, फाइनान्सियेल इयारनि गेजेरजोंनो जालांबाय थागोन। जों जेब्लासिम सरकाराव थागोन, जोंहा राजखान्थि गेलेनायनि सम नङा, बे जौगानायनि थाखाय मावनायनिसो सम। राजखान्थि समाव राजखान्थि गेलेगोन, जौगानायनि समाव जौगानायनि हाबाफारि मावगोन। दिनै नैबे आस्राबारि गोथैबारि पुर्बगला जाहार जितु बे भिलेज रड, दिनै जि जोङो दिनै गोदान सरकार बिटिआर, दिनै जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय सरकार, दिनै जोंनि रन्जित सारमोन दैदेननाय बे जोंनि बिटिआर गोदान सरकाराव जों दिनै बे लामाखौ CC ब्लक हिसाबै जों मोनफुंनो हाबाय। दा एमाउन्टखौ आङो आधा किल'मिटाराव गासै 40 लाखनि मोनफुंनो हादों जोंनि बे गोदान सरकाराव। जितु थांनाय 17 बोसोराव जोङो इमान बोसोर जोङो गोदो हाबनानै दंमोन, जों खाथिदोंमोनब्लाबो जोंनि बे गामिया बा ओनसोला जों नासयजादोंमोन। जोङो 17 बोसोर बिथांमोनहा जितु BPF सरकार खुंसेयावबो जोंनि बे लामाया गोदोनानै थालांदोंमोन। मेन रड खाथि आरो अफिस खाथि बिथांमोनहा जोंनि लामाखौ नायसनाखैमोन। दिनै सारमोनहा, जोंनि प्रमद सारमोन दैदेननाय बे गोदान सरकाराव आं दिनै बे लामाखौ मोनफुंनो हाबाय। आं रोजा आं सारमोननो जोबथा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनांगोन जे जोंहा दिनै गुड, एकदम खाफाल मोजां, गुड लाखि जों सानना लानांगोन बिटिआर सरकारखौ। प्रमद बर' सारनिसिम रोजा आं साबायखर बावहरो। आरो जोंनि रन्जित सार, जेब्लायबो सारा जै मै जोंनि बे बिटिआराव EM महरैनो जितु थाबाय थानो मोन्थों, आं बेखौ इसोरनाव आसा मिजिं थिनानै सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं मिजिं थिनाय जासिहरो। आरो जोङो दिनै जाबावनांगौ जिखिनि लामा मावफुंनांगौ दङ, बे लामाखौबो जों मोजां मावफुंनो हायो। आरो आं आफा आनान गसाइनाव इसोरनाव बोर बिनानै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ जोंहा मोजांनो सारमोनहा बेफोरबायदिनो मावफुंलांनो हाबाय थाथों आरो दैदेनलांनो हाबाय थाथों होननानै मोनफ्रोमबो जोंनि बे बिटिआर हालामावहाय जोंनि डेभेलपआ मोजां जाबाय थाथों, आं बेखौ मिजिंथियो। जोंहा सार रन्जित सारमोननि दैदेननाय आरो प्रमद बर' सार दैदेननाय बे सरकारा अरायसम जिउ गोलाव थांनानै थाबाय थाथों। जेरै BPFआ 17 बोसोर सालायदों, बै समाव जों बिनि 2 गुन जों सालायनो हाथों, बेखौ
मिजिंथिनानै आं नोंथांमोननिसिम दिनै बे आंनि लामा जाफुंनायनि थाखाय रोजा रोजा आं सारमोननिसिम बयनिसिमबो जोंनि माधब चेत्रि MCLA सार बिथांनि दैदेननायावबो दिनै बे लामाखौ आं मोजां मावफुंनो हानायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो सारमोननिसिम खनसेबाव फिन आरो आंनि अननाय आरो सिबिनाय आरो जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्टआ जिउ गोलाव जाथों आरो बिदिनो थांनानै थाबाय थाथों मोजां मावफुंलांनो हाथों बेखौ बयनिसिमबो इसोरनाव बोर बिनानै बिटिआर गभर्नमेन्टआ मोजांनो मावफुंलांनो हाथों सरकारखौ आरो जोबथा बिदिनो जोंहा 17 बोसोर बिपिएफआ जेरेखम सरकार दादों बिनि 2 गुन सरकार सालायलांनो हाथों प्रमद सारा रनजित सारमोनहा आरो जोंनि MCLA माधब चेत्रि सार जयन्त सार बिथांमोनहा जिउ गोलाव जाथों थेंक इउ एसेनोसै कंग्रिं BCDCनि आन्डारावनो थानाय मोनसे दहलपानि एरिया होननाय जायगा बे जायगायावहाय सिगां थार बे दालांनि जायनि सिगांनो जोङो दंफां दालां बानायनानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे लामाजों जिउ खुंनाय जायोमोन दा बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो जोंना बे दंफां दालांखौ बोखारनानै दा सरकारनि दालां जानाय जाबाय जोङो गोजोननाय मोनदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बहुतथार हान्थामेला रायजो राजा बिथांमोनहाबो मोजां मोनदों आरो माखासे खौबो मोजां मोनदों बाख्नायदों दा बेखिनिखौनो आंनि सिगांनि सरकाराव फ्राय दहलपानि एरिया हिसाबै जोङो एसे लिडिं मेनमोन दा बेनि गेजेराव थांनाय BTC इलेक्सनाव आंनो बेखौ खरसा गारनानै दालां गैयिनि थाखाय दंफां दालां बानायनाय जादोंमोन दा बे दंफां दालां समावहाय BTC इलेक्सन समाव जोंना बे डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारानो बे दालां समाव जों खावलायहरनायाव बेखेवनाय जादोंमोन दा बे बेखेवनानै बिथाङा खाफाल गैजाया इलेक्सनाव जेननानै थांनांबाय दा बेजोंनो लोगोसे जोङो बे दालांखौनो दानि बिटिआर सरकार गोदानावनो जोङो मावफुंथारनो होननानै दानि सरकारजों जों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनाय जादों जोंनि बे ओनसोलाव जेंनाया बहुतथार दङ मानो होनोब्ला जोंहा बे ओनसोला गोग्लैसोनानै थानाय लामा हान्थामेलानि थाखाय प्रब्लेम आरो माखासे हेल्थ सार्भिसनि थाखायबो प्रब्लेम आरो बेजोंनो लोगोसे गोबांथार मावनांगौ हाबाफारि दं आरो बे ओनसोलाव जोंनो ME स्कुल नांगौ आरो माखासे जोंहा गावबुरा भबनबो गैजाया गोबांथार गामि हिसाबै जोङो जिरायसालि जिरायनानै मोजां गाज्रि सावरायलायनो जोंहा सुबिदा मोनाखै जायगानि थाखाय दा बेखौ जों मोनबावनांगौ मोनोब्ला मोजां आरो लासै जाहाथे जोंनि माखासे गांनाय उखैनायखौ दानि बिटिआर सरकारा सुफुंगोन होननानै जोङो मिजिंथिनाय थायो।